खुलुमबाय आंनि मुङा मिजिं नार्जारी आङो जाहैबाय चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गाहाय आफादगिरि बेहाय जों दि जा सर्ट भिडिअ बानायदों बे जाहैबाय मोनसे ससियेल एवारनेस प्रग्राम बेखौ जों लानानै बानायदों बे सर्ट भिडिअआवहाय जोंहा एक्टर एक्ट्रेस बेबायदिथ' गैया खिन्थु साथाम मानसिनि जों केरेक्टार लादों दा सेथियाव आंनो खालामदों नैथियाव जोंहा दङ अनसुमै बिथाङा काजलगावनि चिरांनि बेनिफ्राय कुमार बरगयारी बिथाङाबो चिरांनिनोखा बेनिफ्राय जोङो लकेलिटि माखासे गोबां आर्टिस्टफोरखौ लाफादों जेरैहाय मलायस्रि बसुमतारी सिगांनि बर' सावथुनफ्राव कमेडियान हिसाबै रल खालामबोबाय थाखानाय आरो जोंना बे सावथुनावहाय केमेरामेन हिसाबै दङ ससि लाहारी जोंनि चिरांनि बिथाङानो एडिटबो खालामगोन आरो बिथाङानो गोबां जोंखौ सहायबो होगासिनो दङ आरो जों दि दा सर्ट भिडिअ बानायदों बेनि थांखियानो जाहैबाय दादि सोलिबाय थानाय जायनाखि कर'नानि गाग्लोबनाय जों बिनिफ्राय गावखौ मारै रैखा खालामनांगौ जोङो मास्कखौ मा रोखोम गाननांगौ जोङो माबोरै साफा थानांगौ आरो कर'ना भेक्सिनखौ जोङो लाथारनांगौ जों बिनि सोमोन्दै बे सर्ट भिडिअखौ बानायनाय जादों आरो जोङो बे सर्ट भिडिअनि गेजेरजों जोंनि रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिम जों बेखौनो खावलायहरनो नागिरदों जे जोंनि साफ्रोमबो सुबुङानो जेन कर'नानिफ्राय रैखा मोननो थाखाय बानायना होनाय नियम निथिखौ जेन फालिलायो जेरैहाय मास्क गाननाय बा ससियेल डिस्टेन्स थालायनाय कर'ना भेक्सिनखौ लानाय जेन बेफोरबायदि खामानिखौ जोङो मावलायो बा फालिलायो जों बेफोरबायदि मेसेजखौनो जों रायजो राजानो होनो सानदों आरो आंनि मुङा अनसुमै बसुमतारी आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजलगावनि सर्ट मुभियाव खामानि मावनानै मोजांखौनो मोनदों ओमफ्रायो जोंना नै दा डिरेक्टर सार मिजिङा जेराव आंखौ दा चान्सबो होगासिनो फिसा फिसौ जेनेबा सर्ट मुभि फिल्म बेफोराव बिनि थाखाय आं आदा मिजिंसिम धन्यबाद जासियो आरो नोंसिनिसिमबो खुलुमनायखौ